हिनजाव गोदान फैलायनोसै माथो दाबो हाया हायाखै हिनजाव गोदान सफैलायनोसै हासिगोन र' जानोसै नै हासिगोन? जाहां जाथारबाय मायाव गानांगौ गाथोब्रा गाथोबो जेबो नांगौहा नांदों नायलाय नांदों हाबा जाहां नुलायदोंब्रा हौवा गोदाना नै गैला जाला नांदोंसे नांदों गैला नांजोब्बाय सेस नाङाखै नाङाखै खेबनानै एंगारला हरदोब्रा नोङो एंगारला हरबावनांगौनो एंगारना अबाय एंगारनो जानो अबाय एंगारनो हो अबाय एंगारनो ओरै माबायाव सरबाङाव सरबाङाव सरलपारायाव ना खान्दा नागिरनो औ हगारहरगोन होनबालाय गाबोन नाय गाबोन मोनायाव हगारहरदो भुटानाव गाबोन मोनायाव मोना मिथिबाय नै मैखुन मासरुम माबा फांसनफोरखौ होनदों नैबे दालिया बेसेबां जाजायो एकदम ओरैबायदि गिदिर दाम लाबोयो साराय गंनैनि ना साराय गंनै जायो दाना साराय गंनैनि जायो बेयो मोजां रायलायहराबा हनै गोजान गोजानाव नाहरगोन ना मानसिफ्रा ओंखाम संग्राखौ मेनखौ खेबहरखा मेनेजारा होमबालाय एसे मोजां आसन होनांगोन रमाना बयजोंबो नायजानो लुबैना खाथियाव थाफैगासिनो दा सेर लासनबाय एसे सोलाय बना मोजां थाखाबाय गोदौनायावसो मोजां नैबे मासरुम सायना होयो माखासे सायगासिनो दं पनिर दं माखासे आलु कफि लाब्रा दं बे साया दहाय नेनो मोजां मैखुन दं wow गुफुर बारा जागोन दे बैयाव आग्लायगोन दां बेखौ लांनाया
नोंसोर थाथिरा होथारबाय लाबो गोजौ बारा बुरजा थालांदे बिमाया जि लाबोनांगौमोन आखाया आयु गोलाव जानायनि गोलाव फुंथारनांगौ माबा गोदाना ला आदानि गस्लाखौ लाबो नङाबा लाबोआ आखायाव दा आगदा हिनजाव गोदाना मा सुखासिगोन ना सिनस्रिखौ ओरै लांनांगौ मोनबाय लायनाय न'आव लायलाय जोंनावलाय हिनजाव गोदानानो हौवा गोदानानो सान्दुङावसो जिरायनांबाय दालिया Kian, engkau ada? Kian nama saya nama Punir. Kian, engkau ada? Kian saya Punir. Saya bawa Punir. Isi lu ada. Foto pelele na. Kalian nomor semua. Ngapain nih? दे होथे हायोबा गियारानि होथे औ होथेनो हाबाय मालाय थाखांबायलै Eh, kurang kali lah. Ini mana kali? Masa foto beli foto lah sini. Udah. Arahnya paham bra? Paham bay? Tadi berapa sih jadi manusia? Tasin leh.
गाव गैयियाव Ayan na ko. Ate mo huni gaw ha mobile ba dong slay ma thu